ससियेल मिडिया बेदले हामबाय बे कक बिनान बागै के कयेकजना बिसोर मनन फाक्या आनि दारा सोनो सुबाना हनैयाय बरं जे मानसा सोबा लायनो बरं तो सोनो नखाना 150 केजि रिकालां का बरं जे सोबा मा जरतै के बरं सुदा सोबा फाक्या म हके गाइछबन फायको छिनर जेव फायको को तमके खातों फाक्या किसा मेन आइखां फाक्या खातों माने एमएलए ओ अच्छा ते मासबन फायको के जों आं फोन खालाया बरं ताव मिटिं जलै दं के नर मिटिं जलै दं खाना जों मास याखौ बोले दै फोन मानैयाखौ जों नर दैnya हारिनाबो गायरम गरै ए हानि सावका जों फायदं माने दाबा सुजारा पाजि गांगा दारा जों फाक्या सिनि जिमलांना बागै बंनो सिनि बखाबि सिनि थैकारि फना जों रोबाया हामबाय रोबाया ता बंनो दारा सना बोसोराव नरक ताबो अरक कुथमजा बोसोर बरक रक बारो दा 226 जन ना ओंके बेले कस्त खमा तंग लाखि बेले कस्त खमा तंग आइदम आनि नक आबजा खिनि यां बेले खति खखा गाछबो नानि करिखौ एमएलए तेबला तामके बुद मासा थांनाय क्या आं कल खालामन गम थांनाय क्या दा तै मासाबले थायाको निन मुंखा आनि बुं कल्पना रामपदनिता ठीक আছে मांगिना गोबर फाइसे जोंबो मासाव दिनै फुंनिसो जों मासायाखौ जोंबो हर थुदा थुबानि किसा हानजन किसा जालाय थुलायया गागासो गोबां माइ भर थुपु थुयाबले जों याकासो मा जालायया ताबो बोसोराव कलां खबर एगो 200 केजि कलां 200 केजि कलां खा के साब केबरो फाइरे दरा फाइका म हके रुफायाको केबरो मायाको कसिले थाका बर तो बर्तमान रुफायाको ताम सानामो सुं ताबो बंनो बर'मा ताम सासो रुफाया सासो बेलाय हामबाय नाफारि नाम सिनो मोखां संखाता